सन्तला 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 खाफाल दिला मा जागोनलै सैथोखौनो बुङो नोंसोर आंखौ सन्तला खाफाल दिला होनना जेरैबो जारलायानो जुद गैमारालै मा जाबावनो बे खाफालखौ दोख्लाबजोबनोसै आं मिथिबायना खाफालनि बिगुरखौनो बिसिख्लाबजोबनोसै आं कन्ट्रल दस्ति कन्ट्रल मा खालामनो दस्ति खेबसे नङा खेबनै नङा खुगा खाथियाव मोनफैखानाय आदारानो सेनानै लांजायो फार्स्ट हांग्रिमोनदि सेकेन्ड हापां आजिखालिनि जुगाव अनसुला जाबा नाङालै जाय जेराव थायो बेयावनो थानो होनांगौ बांद्राय अनसुला जाबा गावसो खस्थ' मोनोलै जेरै आं जेरै रानु मण्डल ओइ अमा राजा मा हाजोबाय थादोंब्रा हाजोआबालाय गाबबाय थानोसै जाम्बा हर जाम्बिफोरबायदि गाबोबालाय नैबे अमा राजाया खिन्थु रागालाय थिगसे जोंदोंलै माबा सानबाय जाबाय मोनसे आं सन्तला आरो हाफांखौसो हाबा होनो गोसोथारमोन अब्लालाय माखौथो नायबाय थानायमोन नोङो नारजि अरदाङासो फिल्मनि हिर' बायदि हाफांखौ लानानै थांबाय बेनिखायनोथ' एबार नारजि बुदांनि खर'आव जोमै गोसोम साग्लोब होनांगौ मिथिबाय आं मिथियालाय मा खालामनांगौ आं दुखु जानानै दंहैयो दुखु जाबाथाय जेबो साननो रोङालै आं दस्ति बे बुहुमा बे संसारा आंनि थाखाय नङा आंनि थाखाय नङा मोजां मानसिनि थाखाय नंमारथारा बे बुहुमा बे संसारा साला दासो दुखु जाबाय थाबा माबा जाबाव नामा हा खोनादों आंनि खोथाखौ नारजि बुदां आरो हाफांमोननि संसार जानायखौ फेलें खालामनांगौ मिथिबाय अमा राजा गावनि संसारखौबो मोजां जाया मालायनिखौबो सेफायना होग्रा मारै जाखोलै नों अमा राजा ओइ सन्तला बम्बरमानि खोथाखौ दाला बेनि नारजि बुदां नांदेरनायसै मिथिबाय आंनि खोथाखौ ला बांद्राय मोजां जानाङा दानि जुगाव मोजां जाबाथाय उल्था गादबफिनजायसै मिथिबाय बेनिखायनो एकदमबारे नोंखौ जेरै खालामदों माने मा होनगोन बेखौ जेसेखा तैसा खालामनांगौ मिथिबाय दस्ति खोमाया होथेना लालै जाद जाद आइडिया होबाय थायो बे अमा राजाया मोजांखौनो होनाय बायदि मोनदों माथो आङो मोजां जालालै आं मोजां जालालै आं Hei, hei, ay, mamra, hei, hei. Sister, sekar. Hei, asal berat duku jalan dong le, ise burukailai. जानायाव लोंनायावनो बेस मोनामा मानसिखौ अनलु अनला खालामनो थांनायावनो गावसोरनै जाबाय दा मस्ला मोनबाय दा एबारनिफ्राय नैबे सन्तलाया अनलु अनला खालामनायखौ आंनि जिउनिफ्राय बख'नानै दाखोर बारियावसो ज्राब गारहैनोसै आं Ye, huina bat. सन्तला गोसोखौ लोरबां दा खालाम सन्तला माथो सिबोदसो सन्तला नों आंखौ सिबोद बुंनो ना गाराय बुंनो ना गुग्ला बुंनो ना मा बुंनो हागोन नाथाय आंनो नोंनि अननायल' नांगौ Turulapa. आं दुखुआव आरो दुखु जासिना होफैनाङा सन्तला बेनिखायनोथ' नोंनि दुखुखौबो आंनि दुखु सानना खर'आव रुजुनना लानो फैदों आरोहाय मा गोदाव सोरावलै हिनजावालाय मोजांजों नंगौ नङाब्रा नंगौहाय मानो नङा जानो आं नोंनि थाखाय एथ' फाग्लि नों मानो बुजिया जाय नोंखौ गोसो थोयो बेखौ मानो लाया जाय नोंखौ गोसो थोआ बेनिल' उन मानो खारफायो दे थांबा थांलै नोंनि दुखुनि समाव नोंखौ आं हारसिं गारनानै थाङा दस्ति अनदोसो नोंखौ अननायखौबो रायो होमबा नोंनो अनजा होमबा थां दावसो देलाय बम्ब्रमाखौ अनहैथां है मानो इदि आंखौ दुस्थ'
सिख्ला बायदि नुयो नामा आं एथ'बां अनो नोंखौ आंखौ मानो दुस्ट' सिख्ला बायदि बाहायो नोङो बा सन्थला खाफाल जिला नोंनि उनावबो सिख्ला खारफायो माथोलै हा आं नोंनि उनाव मोसौसो खारफायो सैमासो खारफायो गरायसो खारफायो मैदेरसो खारफायो नंदोंमोन अमा राजा नैबे सन्थलायाबो एसे दाम दंब्रा दाम दङमोनब्ला हाफांखौ मानो मोनासैब्रा नोंलाय बेनोथ' जाबाय दे हाबानि मन्दिरनिफ्रायनो हिनजाव खारजाबाय थानाय बोरै जाखो बोरै जाखो बोरै जाखो बोरै जाखो आंनि लाइफआ से जानायल' जेब्लाबो दुखुल' गोदोल' आयौ दाउ लोंखावहैनोसै बुद्रुलायनाय नालायाव गब्राना थाहैलायनाय लोंनोसै दाउ अमा राजा सन्थला हामा बेफोरबायदि जौ लोंनो जौआ मानसिनि देहाखौ खहासो खालामो दालों मा गुग्लाफोरबायदि मोदोमाव नांथाबनानै खें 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 मोनहोबाय थायोब्रा सालमायफोरबायदि सिबोदफोरबायदि हा मानोना आं नोंखौ मोजां मोनो बेनिखायनो साबबागासिनो सोब्बाला दानो हिनजाव मोनसालां सोबाबाबो जेबो नङा मानसिफोरालाय गावनि साननानैसो सोबायो रायो बे हिनजावजों जानाय नङालै बर्डारखौनो क्रस खालामजोबगोन बियो थु थांनोसै रायजो राजा नोंथांमोन बा दाउसो देलाय बोरै जाखोलै आंजों गारजानानै बिराद गुनि गियानि जाथारबाय माथोलाय हाय सीता अमा राजा गुन्दा थोद मा होननाय जादों ओइ दाउसो देलाय दे सन्थलाखौ मोजाङै बुरखायथारदो सिन्था खालामनाङा नैबे दाउसो देलाया सन्थलाखौ आंनि खालामनासो गारगोन आयौ दसेनो सिमां फिसा नुनाय बायदि मोनलायथारगोन हाबाब मालाय जि अनखायो नाजिबोदां हाफांखौ आंहासो रावजोंबो अनजाया मालाय दाउला राजालाय माथो जाखो दाउला राजानि खोथाखौलाय आरो माथो बुंनो नाजिबोदां आइ लाभ इउ नाजिबोदां आंनि साननाय बायदि खालामनायनि थाखाय नङाबा आं जि गिखाबायमोन हान्थु खिला माने लोगो मावलायथारबायमोन आङो आं नोंखौ मालाबाबो आंनिफ्राय गोजानाव जानो होआ मिथिबाय हाफां आंनि जिउआ जोबलांथों थेवबो आंखौ नोंनिफ्राय गोजान जानो होआ नोंलाय आंखौ मैया हराव मानोथो लांफैयासै आं जि नेबाय नोंखौ मा बुंनो आं हाफां लं स्ट'रि उनाव खोन्थासिगोन आं ओइ फाग्लि सोमस्रि गाबखौ खानद्रि गाबलायबायसो नामासै नोंलाय मालायखौ बेबायदि नुबा गोसोआ गलियो दंफाव गोसोआ गाबो गोरबा खामलियो आं जे अमा राजानि अनगा बोरै थांनानै दङ जाबायसै इसोरा जि मावो मोजांखौनो मावो नों मिथिबाय जागोन दे उनाव माबा मोनसे हामबायसै गाबबाय थानांला दा स्कुटिफोरा बोरैबा सौग्रुनानै गोलैनानै थायोबा जोंहा जाल्ला जागोन ओरैनोबा बैसागु बोथोरनि मानसिफ्रा स्कुटिफोर मोजां सलायाखै माबा माबि जाथाय जालागासिनो बेनिखायनो गिनांगौ मिथिबाय गोसोआ मानिया दंखाव गोसोआ मानिया आंनोबो नाजिबोदां बायदि बयफ्रेन्ड नांगौ हाफां नोंसानि आफासो नङा होनलाय बैथ' औ आफासोथ' आरो देलाय लाखिलाय आफा बहा थांनो नागिरदों हाफां फिसा नोंखौनो नागिरनानै फैदों आं दे हामबाय फैबाय मोजाङानो जाबाय आंखौ निमाहा हो आफा आं नोंसोरखौ दुखु होफ्लांबाय हाफां फिसा बेवहाय नोंनिल' गोरोन्थि गैया बेवहाय जोंनिबो गोरोन्थि दं जों जोंनि सुबिदाखौल' नायनानै नोंनि खुसिखौ नुसनासै आफा बिदि दा बुं दे फिसा नोंसोरनि गोसो बायदि जा मोजांखौ नुयो बेखौ खालामबानो जाबाय नाजिबोदां आफाया मानिबाय आफा बेनो नाजिबोदाङा आं बेखौनो मोजां मोनो आरो आंनि खुसिया बेजोंसो आफा दे जागोन नोंसोर जि मोजांखौ नुयो बेखौ मावबानो जाबाय जागोन नाथाय आंबो नोंसोरनि लुबैनाय बायदिनो हाबाखौ गेदेर खालामनानै लाबोगोन हाफांखौ आं बेबायदि हाबाखौ दानो न'आव लांथ'ला नाजिबोदां आइ आफाया जुदि गनायोब्ला आंबो दानो हाबा जाथ'आ टाइम मोजां लानानै गाजा गोमजा एकदमबारे बलिउड स्टाइल हाबा खालामनांगौ जागोन दे फिसाफोर आंबो थाबैनो हाबानि लाहार फाहार खालामनोसै फैदो फिसाफोर नाजिबोदां दिनै आइ आफायाबो मानिबाय आं जोबोद खुसि औ हाफां आंबो जोबोद खुसि आंबो आइनो खबरखौ हैनोसै ओमफ्राय हाबाखौ बे सप्तायावनो खालामनोसै माथो गाबदोंसोलै सोमस्रि मा जादों बेफोरबायदि रमान्टिक कापोल नुबा दुखु जायो आं नाजिबोदां सोमस्रि जा जाबाय बेफोरखौ बावदो
फैनो गोनां मोजां समा नोंनाबो सफैगोन एसे नेनानै थाबानो जाबाय सोमस्रि बाराद्राय दुखु दाजा सोमस्रि हापां दं दुमफाव दं आं दं ना माखौथो दुखु खालामबाय थादों आंहा हले अमा आदारनो टाइम जाबाय दै नोंसोरनि बेबायदि ट्रेजेडि फालिलायबाय थानायखौ नायनो सुखुला आङो थुदा थांसै रायजो राजा नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे इनफरमेसन भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायैनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय मानो होनोबा दा बैसागु सोलिगासिनो दङ जेरावबो जेथिंबो रंजानाय बाजानायनि सम बेनिखायनो बे बैसागु बोथोराव एसे मुखुब जानानै दङ बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ थाब थाब लाबोनो हायाखै आरो एबारनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव बेक टु बेक भिडिअखौ थाब थाब लाबोनोसै दे बाय बाय हेपि बैसागु वान्स अगेन